थाम्बनेलखौथ' नुखाबायानो जेरै थाम्बनेल थिग बेबायदिनो जागोन भिडिअआ थ' आरो बे भिडिअखौ जास्ट ओरैनो आपडेटनि थाखायल' लानानै फैनाय जादों आरोना थ' जिखियानो जाया मानोथो नोंथांमोननिसिम आं मोनसे भिडिअ क्लिप्स लाना फैदो बे भिडिअ क्लिप्सफोरखौ नोंथांमोना नायना लानो हागोन आरोना थ' बे भिडिअ क्लिप्सखौ एसे नायना लाग्रोबानो जाबाय मा बुंखो थ' बिदिब्ला एसे खोनासंना लादो। थ' रायजोफोर बिटिसिआव जेब्ला इलेक्सन जादोंमोन बिपिएफ पार्टिया मेक बड'लेण्ड ग्रेट एगेन बे स्ल'गानखौ लानानै बिटिसिआव इलेक्सन गेलेदोंमोन नङासै होनबा नोंथांमोना बयबो मिथिगौ। नाथाय बे बाथ्राखौ लानानै आं नोंथांमोननो माखासे बाथ्रा फोरमायगोन। बेजों लोगोसे जाय बर' थुनलाइ आफादनि 65थि बर' थुनलाइ आफादनि जे डेलिगेट जिरायनायाव थान्दै मेलाव जाय सैमाफ्रा जाय अमा बुन्दाफ्रा बै सोरबा बिपिएफ पार्टिनि लिडारजों फिजानायफोरा थांनानै दावराव दावसि खालामनाय आरो माइक्र'फन सेनानै लांनाय बैसोरनि डिटेल्सखौ मोनबाय। थारैनो बे बाथ्राया सैथो नुजागासिनो दङ। अब्ला बै समाव हाग्रामा महिलारी सार बिथाङा बुंदोंमोन नङासै होनबा जेब्ला बिटिसि इलेक्सनाव मेक बड'लेण्ड ग्रेट एगेन बे स्ल'गानखौ लादोंमोन। नाथाय मानगोनां हाग्रामा महिलारी सारनि बायदिबा बे उल्थायैसो जागोन। नोंथांमोना गोसोआव दङ ना जेब्ला बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा सार बिथाङा बुंदोंमोन जे प्रमद बर'आ जे बुङो उल्थासो बुङो। नाथाय दिनै हाग्रामायाबो उल्थाखौनो बुङो। मेक बड'लेण्ड ग्रेट एगेनआ जाहैबाय बेड बड'लेण्ड एफेक्ट एगेन। नोंथांमोना बुजिदोंना? बेड बड'लेण्ड एफेक्ट एगेन नैबेसो जादों। मानोना उल्था सोदोब उल्थासो जायखौ नङा होनो बेखौ नंगौ जायखौ नंगौ होनो बेखौ नङा बेसो। नाथाय दिनै नोंथांमोना नुबाय जाय बै बिपिएफनि माखासे गुन्दागिरिफोरा बे सैथो बाथ्रा ओंखारबाय बेखौ रावबो नंखाय होननो हाला। दिनै फोरमानानो ओंखारबाय दिनै डिटेल्सआनो ओंखारबाय। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नाय नैबे डिटेल्सखौ नाय नोंथांमोना नुदोंना नुवाखै सावगारिखौ आं नोंथांमोननो होगासिनो दङ नोंथांमोना नुदोंना? दा बेफोरबायदि अब्ला दिनै सान्थि फैयाखै जि स्ल'गानखौ लानानै बिथांमोना जे इलेक्सन गेलेदोंमोन दिनै गभर्नमेन्ट दाबाय। नाथाय बिथांमोना जे उल्था खालामनानै एफेक्टसो खालामबाय बिटिसिआव एफेक्टसो लाबोबाय बेड बड'लेण्ड खालामनानै एफेक्ट एगेन माने गाज्रि थासारिखौ बांसिन खालामबाय। दिनै थारैनो जुदि नङामोनब्ला बैसोरखौ इन्स्टाग्राम ससियेल मिडियानि गेजेरजों बिपिएफनि होननानै बुंगासिनो दङ। बिपिएफनि मानसि बिपिएफनि सापर्टार आरो बिपिएफनि माखासे इएमफ्रानो बैसोरखौ दैथायहरदों बिसोरनि थिननायावनो बिथोन होनायावनो बे खामानिखौ मावदों होननायावबो दिनै बैसोरनिफ्राय जेबो अपिनियन बा क्लियारिफिकेसन जेबो स्टेटमेन्ट होनाय नुवाखै। थारैनो सैथोमार बाथ्राया बिसोर जाहैबाय मोजांखौ लुबैयाखै। मानोना बैहाय दिपेन बर' सारमोन बायदि दङ। नीलकान्त गयारिखौ बिथांमोना बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि जानायखौ बिथांमोना लुबैयाखैमोन। मानोना नोंथांमोना बुजिखादो माब्लाबाबो बिपिएफनि मानसिफोरा एबसुखौ सैया। एबसुखौ सैबाबो नाथाय दिपेन बर'मोन बायदिखौ सैया बर' थुनलाइखौ सैया। बेखायनो बेसोरबायदि जाय खामानिखौ खालामथावा सोर खालामगोन? बैसोरबायदि गुन्दागिरि जाय बिपिएफनि सोद्रोमा नङाबा। नोंथांमोनाथ' नुखाबायानोसै बे डिटेल्स होनायावनो नोंथांमोना नुखाबाय। दा अब्लालाय मा दंबावो? नुबायना थांनाय 5 बोसोराव बेफोरबायदि मिल मिटिङाव बेफोरबायदि जाथायखौ नुवाखैमोन। नाथाय बिपिएफ गभर्नमेन्ट जाब्लानो बेफोरबायदि दावराव दावसि जायो। रायजोफोर नोंथांमोना एसे सानै हयै नाय बाट भिडिअखौथ' नुखाबायानो नोंथांमोना थ' आरो बावदों आरोना नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौबो नायना लानो हागोन माने मा बुंखो आरोना थ' बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौबो एसे खोनासंना लादो आरोना मा बुंखो थ' बिदिब्ला नायदो। बिटिसिनि इएम पानिराम ब्रह्म सासेबाव इएम धीराज बसुमतारी बिथांमोनानो लोब्बा दं होननानै बुंगासिनो दं मानसिफ्रा। खुलुमबाय। बिजनियाव खुंजानाय बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मानि जि थान्दै मेल बे थान्दै मेल जाबाय थानाय समाव बायरानिफ्राय दुथांफ्रा फैनानै माइक्र'फनखौ सेनानै लानानै खारो आरो गोबां गुलुं गुजुं थासारि सोमजिहोयो। आरो बे जाथायखौ लानानै आं फंनैसो बाथ्रा बुंगोन। मानोना आं सासे बर' फिसा हिसाबै आं बर' बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम मोननाय सासे बर' मानसि हिसाबै बे जाथायनि सायाव आं डाइरेक्टलि कन्डेम खालामो, आं निन्दा खालामो
आरो नोंथांमोनाबो जुदि बर'नि माहारियारि आफादफोरनि सायाव मोजां मोननाय दङब्ला, अनसायनाय दङब्ला, नोंथांमोनाबो बे भिडिअखौ जोबनाय फारसे नाय। आरो जायफ्रानोखि बे भिडिअखौ नायनो गोसो गैया, नोंथांमोना ओंखारलां। बेवहाय बुंनांगौ बाथ्रा गैया। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, मैयानि जि बर' थुनलाइ आफादनि गोथार थान्दै मेलावहाय दुथांफ्रा फैनानै जेरैबायदि दावराव दावसि खालामफैबाय, बेयो जोंनि थाखाय सहायथाव नङा। आरो बेबायदि जाथाया जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरनि जि थान्दै मेल, बै थान्दै मेलफोराव गुलुं गुजुं खालामनाय जाथाय गोबां बिदिन्थि दङ। जों आसि थुयै थुयै जोङो दिन्थिनो हायो। जेरै रुपहियाव जानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मानि डेलिगेटआव गुलुं गुजुं खालामनाय, चिरांनि खासि खथ्रायाव जानाय एबसुनि डेलिगेटआव गुलुं गुजुं खालामनाय, दतमायाव खुंजानाय बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मायाव डेलिगेट सोलिबाय थानाय बे समाव सिलाइनि गुलि गावग्लुंनानै थासारिखौ गुबुंले खालामनानै मानसिफोरखौ होस्रांजोबनाय, बेबायदि जाथाया जोंनि बर' हारिनि गेजेराव खेबले खेबले जानो हमगासिनो दङ। दिनै मानो खालामदों? दिनै जोंनियाव बिटिसि सरकार दङ। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार सोलिगासिनो दङ। बै समावबो हाग्रामा महिलारि बिथांनि बिपिएफ सरकार दंमोन। दिनैबो बिपिएफ सरकार दं। दिनै आंनिफ्राय मोनसे सोंलु, जे बिपिएफ सरकार थायोब्ला बिटिसिआव मानो बेबायदि बारम्बार जाथायफोरा जानो हमो? बेबो बर'नि माहारियारि आफादफोरनि बै थान्दै मेलफोरखौ टारगेट खालामनानै। मानो बिदि जागासिनो दङ? दिनै बारम्बार जागासिनो दङ बेफोरबायदि जाथाया। मैयानि जि जाथाय, बे जाथाया एकदम सहायथाव नङा। जों खोनानो मोनदों जे मैयानि जाथायाव डाइरेक्टलि बिटिसिनि सासे इएम फरेस्ट डिपार्टमेन्टनि पानिराम ब्रह्म बिथाङा बे जाथायाव इनभल्भ दं होननानै मिथिनो मोनदों। आरोबाव सासे बिटिसिनि इएम धीराज बसुमतारी बिथाङाबो बे जाथायाव इनभल्भमेन्ट दं होननानै मिथिनो मोनदों। आरो गावसोरखौनो बर' हारिनि संग्रामि होननानै आखायाव हाथियार लानानै आन्दलन खालामग्रा बै बाथामोननि गुन्दा बाहानिफ्रा बेवहाय बाहागो लादों होननानै जोङो मिथिनो मोनदों। बे जाथायाव लोब्बा दं होननानै मिथिनो मोनदों। दिनै बिथांमोना हारिनि थाखाय हाथियार लानानै थारैनो नांग्रा मारब्ला दिनै माहारियारि आफादनि डेलिगेटआव बेबायदि जाथायखौ मानो खालामनो मोनखो? बे आंनि जोबोद गिदिर सोंलु। जे नोंथांमोननियाव बर'नि थै दंना गैया? नोंथांमोना बर' बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम मोननाय बर' फिसा नंगौना नङा? दिनै माहारियारि आफादफोरखौ मानो टारगेट खालामो नोंथांमोना? दिनै बर' थुनलाइ आफादा सोर? सोरनि आफाद? दिनै बर' थुनलाइ आफादखौबो जुदि बेबायदि टारगेट खालामोबा, बे बिबाननि थाखायनो जुदि सेलायलायबाय थायोब्ला, दिनै बर' थुनलाइ आफादखौ मानो फ्रि एन्ड फ्रिदम होनो नागिरा नोंथांमोना? दिनै बेवहाय बर' थुनलाइ आफादनि डेलिगेटआवहाय सोरबाया बायरानिफ्राय फैनानै डाइरेक्ट बेवहाय बाहागो लानो मोना। बेवहाय सिस्टेम दङ। एबसुनि डेलिगेटआव जिरायनायनि सिस्टेम दङ। बर' थुनलाइ आफादनि बै आफादफोरनि डेलिगेटआव जिरायनायनिबो सिस्टेम दङ। जायफोरानोखि थान्दै जानानै थांगोन प्राइमारिनिफ्राय, डिस्ट्रिक्टनिफ्राय, जायफ्रा थान्दै महरै बाहागो लानो थांगोन डेलिगेटआव, बिथांमोननि बिखायाव गांफा गांफा थान्दै मेलनि कार्ड दङ। जायनि बिखायाव थान्दै मेलनि कार्ड थागोन, बेज थागोन, बिथांमोनासो थान्दै मेलनि साफा साफा थान्दै। आरो बिथांमोनासो जागायनायनिफ्राय जोबनायसिम थान्दै मेलनि अंखिदार जानो हायो। आरो बिथांमोनासो थान्दै मेलाव बाहागो लानानै गोसोनि साननाय हनाय, माहारिखौ दाफुंनायनि जि गोथार थांखिफोर, बैफोर थांखिफोराव आल'सना खालामनायाव बिथांमोनाल'सो बाहागो लानो हायो। सोरबाया बायरानिफ्राय फैनानै
बेयाव थोंजोङै बाहागो लानो मोना, बिबानखौ सायख'नो मोना। बै थान्दैफ्रासो बर' थुनलाइ आफादनि सोरखौ आफादगिरि दोननांगौ, सोरखौ गाहाय नेहाथारि लाबोनांगौ, सोरखौ अबे बिबानाव सायख'नांगौ, बै थान्दैफ्रासो सायख'लायो। मोनसे संबिजिरारि मोनसे नियम दङ, बेखौ फल' खालामनो गोनां जायो। जे नोंथांमोन बायदि मानसिया दुथां गोसो लानानै बे बर' थुनलाइ आफादनि गोथार थान्दै मेलाव फैनानै दावराव दावसि खालामनानै बिबानखौ दाफैब्ला जाया। बे एक्सेप्टेबल नङा। बेखौ रायजो राजाफ्रा बेखौ माब्लाबाबो गनायना लानो हाया। दिनै खोनानो मोनदों, जाय मानसियाखि थान्दै मेलाव हाबनानै गुलुं गुजुं खालामनानै माइक्र'फनखौ लानानै खारबाय, बै मानसिखौ बे पानिराम ब्रह्म, धीराज बसुमतारी बिथांमोना एस्कर्ट होनानै बे मानसिखौ रिकभार खालामनानै लांदों जाहैदों। बेयो बेसे दुखुनांथावना। नोंथांमोनखौ रायजोनि दैदेनगिरि होननानै मानियो, सिबियो। दिनै नोंथांमोना बेफोरबायदि हाबाखौ मावनानै नोंथांमोना मा मुलाम्फा जाखो? मा खालामनो सानदों बर' हारिखौ? बबे लामाजों दैदेनलांनो नागिरदों नोंथांमोना? जोबोद साननांगौ जानानै फैबाय। जोबोद लासिंसिं। आरो बर' हारिनि बे जारिमिनाव नोंथांमोननि मुङा गोसोम हांखोजों रोखा रोखा लिरनानै दोनजासिगोन। इयुन जोलैया नोंथांमोननि सायाव माब्लाबाबो निमाहा होनाय नङा। नोंथांमोनखौ माब्लाबाबो मोजां मुं जों गाबज्रिनाय नङा। नोंथांमोननि मुङा अराय समनि थाखाय बे गोसोम जारिमिनाव गोसोम हांखोजों लिरनानै दोनजासिगोन। दा बेफोरबायदि खोथा। दा आं सासे बर' फिसा हिसाबै जोबोद दुखु मोनदों जे माहारियारि आफादफोरखौ मानो टारगेट खालामो? मा मोनो जेन'बा? बेबायदि गोथार थान्दै मेल सोलिफुबाय थानाय समाव माने दावराव दावसि खालामनानै सिटुएसनखौनो ओरैबायदि माने गाज्रि खालामनाय। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै जोंनि गेजेराव सोर दैदेनगिरिया हारिनि थाखाय खामानि मावग्रा, सोर दैदेनगिरिया हारिनि थाखाय माने अलखद लाबोग्रा, बेखौ थख' थख' मोनथिखाजोब्बाय। फोरोंनांगौ, बुजायनांगौनि बाथ्रा फैखाला। दा बेफोरबायदि मानसियानो जोंनि बर' हारिनि थाखाय खहा लाबोग्रा साफा साफा दैदेनगिरि, जाय दैदेनगिरिफ्रा दिनै सरकाराव जिरायनानै दङ। जोंनि बिटिसिआव, जोंनि बिटिआरआव थांनाय 5 बोसोरनिफ्राय ओरैबायदि सान्थिखौ जोङो गायसननो हाबायमोन। सान्थि, अनलायनाय, गोरोबलायनाय, जौगानाय गासैखौबो जोङो लाबोनो हाबायमोन प्रमद बर' बिथांनि सरकारा। दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव फैफिननाय लोगो लोगो बेबायदि थासारिया सोमजिनो हमबाय। दिनै बिटिसिआव सान्थि गैला, क'क्राझाराव सान्थि गैलिया। जायखौ प्रमद बर' बिथाङा सान्थिनि नोगोर होननानै गायसननानै गालांदोंमोन, बे सान्थिनि नोगोरा दिनै असान्थि नोगोरसो जानो हमबाय। दा बेफोरबायदि जानो हमदों जोंनि बिटिसिआव। दावराव दावसि, सानफ्रोमबो जौ जुवानि आड्डा, जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा रंजानो थांनायनि मुङाव लामायाव जाब्रबथाब जानानै जेरैबायदि माने जिउ फोजोबना लानो गोनां जाबाय थादों, जों मेगनजों नुबोगासिनो दङ। बेफोरबायदि थासारिया दिनै जोंनि गेजेराव जायगा लाफिनबाय। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, आं गोबां बाथ्राखौ बुंनो सानासै। भिडिअखौथ' नुखाबायानो नोंथांमोना। ओमफ्राय आरो मोनसे बावदों आरोना, माने बेयो जाबाय पस्ट आरोना, बे माने फैला जिए बरगयारी सारनि आरोना। थ' नोंथांमोना नायना लानो हागोन मा पस्ट होदों। माने बे स्क्रिनावहाय एसे नायना लादो आरोना, मा बुंखो। नोंथांमोना नुखादो जानांगौ बे स्क्रिनावहाय। बेनोमोन भिडिअआ। नेक्स्टआवहाय माबाफोर आपडेट मोनबा लाना फैफिनलायसिगोन। जास्ट आं ओरैनो नर्मेल आपडेट होबाय आरोना, समबो गैया नालाय भिडिअ आपल'ड खालामबाय थादो। थ' बेनिखायनो जास्ट ओरैनो आं बेखौ आपडेट हिसाबै लाना फैनाय जाबाय। नेक्स्टआवहाय माबाफोर आपडेट मोनबाथाय लाना फैफिनसिगोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गासिबो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानै हाबफैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। थ' जिखियानो जाया मानोथो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। बाय लोगोफोर।